1985 आव जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ जागायनायनि सिगां आथिखालनि मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनसे जायगायाव 1985 आव जों आसामनि जेसेबां ट्राइबेल आफादफोर दंमोन बेनि कनभेनसन मोनसे लेंदोंमोन आरो बे कनभेनसनावनो अल आसाम ट्राइबेल अर्गेनाइजेशन क'अर्डिनेशन कमिटि दानाय जादों। बेवहाय मैखोम बाहागो लादोंमोन बै समनि टिवा हारिनि सासे सेनियर दैदेनगिरि इन्द्र सिंह बिथाङा दिनै गैला, रुंग'लांबाय। दा बे आट'कक आफादा गोबां खामानि मावनो हादोंमोन। गोबां जायगाफ्राव ट्राइबेलफोरनि गेजेराव एवारनेस लाबोनाय, रिभलिउसनारि स्पिरिटखौ फोजाखांनाय, बेफोर खामानिया गोबां जादोंमोन। बेनि उनाव अल आसाम ट्राइबेल संघनि इनिसिएटिभ लानायाव आथिखालनि सिसिट'आ क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम होननाय आफादा जोनोम मोनदोंमोन। नाथाय दिनैसिम बे सिसिट' आफादा सिगां सानदि जिखिनि खामानि मावनो हादोंमोन, दिनै बे बिजेपि पार्टिया आसाम गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव जेरैबायदि मावनो हानांगौमोन मावनो हानाय जायाखै। रायजो राजाफोरनि गेजेराव गोसो गोजोननाय गैया, फ्रास्ट्रेसन फैदों। बिनि थाखायनो मोनसे क्राइसिस नुजादों जे आसामाव थानाय ट्राइबेल आफादफ्रानो जुदि ट्राइबेलफोरनि जेंना जेंगोना खैफोद आफादाव जुदि दादै गसंनो हायाब्ला अब्ला गोदान मोनसे आफाद नांगौखौ साननानै बे दिनैनि कनभेनसनखौ लेंनाय जादों। बे कनभेनसनखौ लेंनायाव बै समनि अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि मिलन सन'वाल बिथाङा दंमोन सासे। बै समनि आसाम एसेम्बलिनि सासे एमएलए आरो मन्थ्रि जालांनाय सासे कार्बि लिडार हलिराम तेरां बिथां दङ, आं दङ, ओमफ्राय ट्राइबेल अल आसाम ट्राइबेल इयुथ लिगनि आफादगिरि दंमोन रिमल आमसि बिथांबो दङ। दा बिदि गोबां मानसिफोर, गोबां ट्राइबेल आफादफोर दंमोन आरो। इयुनाव बे पलिटिक्सजों लोब्बा थागोन नामा? पलिटिक्सजों लोब्बा थानाय थायैखौ दा राइट नाव बुंनो हाया। पलिटिक्सआनो नाम्बार वान टारगेट, अबजेक्टिभ बे नङा। प्रब्लेमा जाहैबाय ना ट्राइबेलनि जेसेबां इसुस दं, प्रब्लेम दं, जेंना जेंगोना गासैबो पलिटिक्स रिलेटेडखा। उरि काउन्सिल, टिवा काउन्सिल, खुनु खामानिनि काउन्सिल नङा बियो। बे काउन्सिलफोरखौ जोङो कनस्टिटिउसनेल प्रभिजननि आन्दाराव ट्राइबेलफोरनो नांगौ रोखोमनि अट'नमि होनांगौ होननानै जों डिमान्ड खालामो। मणिपुराव जेरै जागासिनो दासान्दि दुङा थासारि, जों मोनसे मेथि हारिनो मोनसे प्रेसिडेन्ट नायदों, बिनि सायाव बे जाथाया जागोन होननानै बुंदों। दा जोंनि आसामाव बिदि गुबुन हारिफोरनो जुदि बे स्वेटार हारिनो प्रेसिडेन्ट ओंखारदों बिदि होयोबा जोंनि आसामाव दुङा थासारि जागोन नामा? दिनैनि कनफारेन्सआव मोनसे थांखि लानाय जादों, जाय जाय जनगोष्ठीफ्रा आनडिजार्भिं ट्राइबेल बा नन ट्राइबेल मानसिफोर हा मोननाङा ट्राइबेल बेल्ट दङ, बेबायदि केटागरिनि मानसिफोरखौ, माखासे मानसिफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ सेमोनना 2021 मायथाइखालि नटिफिकेसन होलाबायदों, प्रटेक्टेड क्लासाव सोलाबायदों, जि जिनिसा आनकनस्टिटिउसनेल। ट्राइबेलफोरखौ होख्रेमनानै फोजोबनायनि खायदाजोंनो बेफोर खामानिखौ मावदों आरो जायखौ मावनाङा गभर्नमेन्टआ बेखौ मावलाबायनो मा जागोन? अब्ला गभर्नमेन्टनि जुदि इन्टेनसन बे एक्सप'ज जाबाय जे ट्राइबेलफोरखौ फोथांनो बासायनो उद्देश्य थांखि गैया। जुदि मणिपुरनि बायदि जायोबा जोंनाव बिदि जागोन नामा? बेखौथ' आं बुंनो हाया। दा जोबथियाव मोनसेल' सोंथिसै, बे सोंथियानो जाहैबाय जुमुनि राभा, जोंनि ट्राइबेल पुलिस एसआइमोन। बिथाङा दाखालि ट्राकजों थैदोंमोन, नाथाय बे थैनायाव गोबां माने मिथिसहायै बाथ्रा दं होननानै बुंदों। दा बेनि सायाव एसे बुंनो हायो। बेवहाय जोंनि दिनैनि कनभेन्सनाव मोनसे रिएक्सन होदों, मोनसे थांखि लादों। गभर्नमेन्टआ रायजो राजानि डिमान्डखौ रेसपेक्ट होनानै सिबिआइनो इनक्वायरि खालामनो दायित्व होबाय होनदों। येस, जों वेलकाम खालामो। खिन्थु जोंनि डिमान्डआ एपार्ट फ्रम सिबिआइनो होनायनि अनगायैबो 1989 आव इन्डियान पार्लियामेन्टआ जे शेड्युल कास्ट एन्ड शेड्युल ट्राइब एट्रसिटि प्रिभेन्सन एक्ट दं, बे एक्टखौबो बाहायनांगौ।
बे एक्टखौबो बे केसनि आवथायाव लाबोनांगौ। बिथांखौ बुथारदों नामा? हा? बिथांखौ बुथारदों नामा नोंथांमोन? आंथ' जायगायाव नुवाखै, खिन्थु पेपारि कागजे जिबायदि खोथा ओंखारदों अनेकानो सन्देह खालामदों बे एक्सिडेन्ट थैयाखै होनदों, गाज्रि खायदाजों हयथ' बेखौ बिनि जिउखौ फोजोबदों। दा सोर फोजोबदों सोर फोजोबाखै जेला इनकुवारि जागोन अब्ला आल्टिमेटलि ओंखारगोन असे खोथाया। दा जाय दायनिगिरि बेखौथ' साजा होखानांगोन। ट्राइबेल अफिसारखौ बिदि खालामदों नामा? बेखौथ' नुजाखानाय, सिगाङाव जेसेबां बे रोखोम दुर्घटना जादों ट्राइबेल मानसिया जेबायदि जास्टिस मोननायखौ मोनाखै आरो ट्राइबेल आफादफोर दंमोन आरो। इयुनाव बे पलिटिक्सजों लोब्बा थागोन नामा? पलिटिक्सजों लोब्बा थानाय थायैखौ दा राइट नाव बुंनो हाया। पलिटिक्सआनो नाम्बार वान टारगेट अबजेक्टिभ बे नङा। प्रब्लेमा जाहैबाय ना ट्राइबेलनि जेसेबां इसुस दं प्रब्लेम दं जेंना जेंगोना गासैबो पलिटिक्स रिलेटेडखा। बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ दानाया 74 इयार्स बारलांबाय। आंनि मुखास्थ' थानाय मथे 54 नाम्बारस अफ ट्राइबेल बेल्ट सेन्टार दं दुलाराय आसामाव। बे ट्राइबेल बेल्ट ब्लकफ्रा जेरैबायदि प्रटेक्सन मोननांगौ मोनाखिसै आरो। जोंनि बिटिएडि ओनसोलावनो गभर्नमेन्टनि डाटा मथे 3 लाखसो बिघानि बांसिन हाया मालायनि आखायाव थांजोब्बाय। अनारेबल गुवाहाटि हाइकर्टआ मोनसे जाजमेन्ट होखांबावबाय जे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाया जुदि मालायनि आखायाव थांबादोंबा बे हाफोरखौ गभर्नमेन्टआ एडमिनिस्ट्रेसना थाबैनो जाय जायफ्रा इलिगेलि लादों बेखौ आदाय खालामफिननो ट्राइबेल मानसिनो होनांगौ। मोनसेबो खामानि मावनाय जायाखै। प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय बै समनि आसामनि चिफ सेक्रेटारि निसिम मोनसे डाइरेक्सन फैयो जुदि बिटिएडि ओनसोलाव ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाया जुदि मालायनि आखायाव थांबादोंब्ला बेबस्था लानांगौ, एक्सन लानांगौ। आरो बै समनि आसामनि चिफ सेक्रेटारिया बै समनि बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ डाइरेक्सन हरदोंमोन, नाथाय खुनु खामानि मावनाय जायाखै। माखासे प्रसेस स्टार्ट जादोंमोन। इभिकसन प्रसेसखौ खालामोब्ला बेसेबां रां खावरि नांगोन, बेसेबां पुलिस नांगोन, बेसेबां पेरामिलिटारि फर्स नांगौ बेनि बाजेट दिहुनदोंमोन। बिनि उनावनो बिटिसि इलेक्सन फैबाय आरो नै गोदान 3थि एकर्ड जालायबाय। बेनि जाहोनाव दिनैसिमबो 1 इन्सि हाबो आदाय खालामफिननानै ट्राइबेल मानसिनो होनो हायाखिसै। आथिखालाव गोबां सावरायगासिनो जे बिटिआर हाबगोन ग'फोरा बा बे धिकियाजुलिफोरा जेनेबा धिकियाजुलिथ' नङा संगितपुर आरो बिश्वनाथ हाबगोन होननानै बुंदोंमोन। दा बेनि सायाव मोनसे बुंनो सानो नामा जे बिटिआर हाबगोन होननानै बुंदों मा खौरांजों ओंखारदों? स्टेटमेन्टफोरथ' खोनासंनो बिराद मोजां। गोबां जोंनि बिदा फंबायफ्रा रंजादों। दा कुइसना जादों सोंलुआ जुदि खामाखैनो थांनाय जानुवारि दाननि 26 अक्ट'खालि रिपाब्लिक डे खालि आथिखालनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनि खुगाजों बुंदों जे बिटिआरनि बाउन्डारिखौ सानजाहा बारायनाय जासिगोन। रेभिनिउ भिलेज माखासे ओमफ्राय फरेस्ट भिलेज माखासे टटेल दाजाबनानै 60 खान गामि सोनाय जाबावसिगोन होनदों। रेभिनिउ भिलेज माखासे ओमफ्राय फरेस्ट भिलेज माखासे टटेल दाजाबनानै 60 खान गामि सोनाय जाबावसिगोन होनदों। नाथाय अन दि आदार हेन्ड जों मा नुदों दा आसामनि एसेम्बलि आरो पार्लियामेन्टारि सिटखौ रिडेलिमिट खालामनो थाखाय पुनर सिमा निर्धारनो थाखाय इलेक्सन कमिसना दायित्व मोनबाय आरो इलेक्सन कमिसननिफ्राय थांनाय 27 डिसेम्बराव 2022आव मोनसे नटिफिकेसन होदों प्रेस नट। बे प्रेस नटआव बुंदों जे 2023नि 1 जानुवारिनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआ खुनु गोदान डिस्ट्रिक्ट गोदान साब डिभिजन गोदान एडमिनिस्ट्रेटिभ इउनिट इभेन इनक्लुडिं रेभिनिउ भिलेज गोदान दानो हाया। दा बेबायदि नटिफिकेसन ओंखारखांनायनि उनाव बोरैहाय 2023नि 26 जानुवारियाव रिपाब्लिक डे खालि चिफ मिनिस्टार जि बाथ्रा बुंदों बेबायदि असे जानो हायो? आच्ছা थिग আছে जों हमना लाबाय असेयानो होथारनो लुबैदों, नाथाय दिनैसिमबो मानो बै 60 गामिखौ बिटिआर होन दा बिटिएडिनि गामिनि लिस्टजों सोनायनि नटिफिकेसन दाबो मानो ओंखाराखै? भाइटेल कुइसन। दालाय ओंखारनांसिगौमोन। जों होना जे बेखौ नंखाय जों बुंनो नागिराखै, जोंबो आसा लादों जायोबाथ' मोजां खोथा।
근데 비제 없이 जानाय नङा बे कয়েक मास बारलांखांनायनि उनाव दा मे जाबाय जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल मे बे 3-4 मास बारलांखांनायनि उनाव जुदि नटिफिकेसन होनो हायाब्ला अब्ला बे बोरैहाय असे खोथा जानो हागौ डाउटफुल आरोखि जोंनियाथ' मा जोंनि डिमान्डआ मा संकुचित सुदियासन जों बिदों बाउन्डारि कमिसननि चेयारमेन गोदोनि चेयारमेन पि वार्मा बे पि वार्मानो जों मेम'रना होनाय समाव संकुचित सुदिया जानांगौ होननानै जों डिमान्ड खालामो दानिया नैबे जोंनि गोदानै दाजानाय जिथु आफाद आरोखि दिनै दाजानाय ट्राइबेल आफाद ट्राइबेल पिपुल्स कनफेडारेसन अफ आसाम होननाया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा हुखौ रैखा खालामनाय बड'लेण्डजों लोगोसे कार्बि आंलं आरो नर्थ काछार हिल्स बेखौ दाजाबनानै भारत संबिधाननि आर्टिकेल 244 साब क्लज ए मथे अट'नमास स्टेट होनो जिथु डिमान्ड जोंहा सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोननांगौ डिमान्ड बे डिमान्डखौबो जाफुंहोनो थाखाय जोंनि बे गोदान आफादा नारसिनगोन आरो बिनि बादैबो जाय जाय ट्राइबेलफोरनो स्टेट एक्टनि आन्दाराव थोआ लोमा जे पिसमिल सल्युसननि